थांबाय बर'दिनाव ख्रिस्टमासाव बेदर जाबाय थांलाय फैलाय एकदम माने गिर्जा थाङो गिर्जा गायो बेखौनो ख्रिस्टान जाबाय नङा आरोखि जों खिन्थु जोङो बे रोखोमबा ख्रिस्टान जानाय नङा जोंनि आखल आखुफ्रा जों धोरोमिया जानांगोन माने মই কি কৈছো মানে বাপতিস্মা লোৱাটো ভেৰি ইজি ধাৰ্মিক হ'ব লাগিব নহ'লেতো কি লাভ আছে বাপতিস্মা লোৱা It is very easy to get baptism. जों धोरोमिया जानांगोन जों We must be pious. एकदम धोरोमिया जानांगोन नङाबा मिसा जोंनि बापतिस्मा लानाया मिसा आरोखि दा बेखौनो आं मेथाइजों बुंलांगोन दा जोङो ख्रिस्टान होननानै बिराद दुगा जायो खिन्थु लाब गैया जोंनि आखल आखुआ जुदि इसोरजोंनो एसेबो गोरोबथाराब्ला मानसि थगायनायबो गारा रागा जोंनायबो गारा जिनाहारि खालामनायबो गारा लोंला जारलाबो गारा बेफोर गासिबो गाज्रिफोरखौ जुदि गाराब्ला जोंनि ख्रिस्टान लानायानो एकदम मिसा जेबो लाब थानाय नङा आरोखि बेखायनो जोङो दाबो जोंनि सिन्थाधारा कु कर्मजों जों दासिमबो जिसु ख्रिस्टखौ क्रुसिफाइड खालामबाय थायो जों दासिमबो जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोगथाबबाय थायो जोंनि गाज्रि साननाय हनाया जोंनि गाज्रि आखल आखुफ्रानो जोङो जिसु ख्रिस्टखौ दाबो जोङो गले गले लाजि फोनाङो गले गले अपमान खालामो गले गले खासि बिसि जोङो जिसु ख्रिस्टखौ जोङो क्रुसाव दोगथाबबाय थाबावो आं दा बेखौनो सेथि बे खनग्रोनाय माबायाव Sorry brother, মই কি কয় बाबा माफ कीजिए मैंने बोरो भाषा से मैंने बोल रहा हूँ अभी ऐसा कुछ नहीं है ब्रदर ना पड़ेगा धार्मिक होना चाहिए यस बपतिस्मा लेके कोई फायदा ही नहीं होगा यस वही बोल रहा हूँ जब तक बाइबल में आगे वचन के द्वारा बताया जाएगा यूहन्ना जोंनि गाज्रि साननाय हनाया जोंनि गिनाय आखल आखुआ गले गले लाजि फोनाङो बिसि दोगथाबावो क्रुसाव जों बिखौ जोंनि गाज्रि साननाय हनाया जोंनि गाज्रि आखल आखुआ गले गले लाजि फोनाङो जिसुखौ खास्रि बिस्रि दोगथाबावो क्रुसाव जों बिखौ बै गलि न'आव जोनोम मोननायनिफ्रायनो खावबारि हाजोसिम दुखुबो सैनांबाय बै गलि न'आव जोनोम मोननायनिफ्रायनो खावबारि हाजोसिम दुखुबो सैनांबाय अन्थाव बाथाव आरोबाव दोगथाबजाबावबाय क्रुसावसो अन्थाव बाथाव आरोबाव बियो दोगथाबजाबावबाय क्रुसावसो जोंनि आफियाखौ आखुनि थाखायनो जोंखौ अनखाङाव बंगावरि खेमा खालामदों
जोंनि गाज्रि साननाय हनाया जोंनि इनाया खना गले गले लाजि फोनाङो जिसुखौ खास्रि बिस्रि दोथाबावो बुसावजों बिखौ गले गले लाजि फोनाङो जिसुखौ खास्रि बिस्रि दोथाबावो बुसावजों बिखौ मुखुद नङा सुनि थुफि हमलांबाय खालबारि हाजोआव सिदाव फुबाय बिनि मुखुद नङा सुनि थुफि हमलांबाय खालबारि हाजोआव सिदाव फुबाय बिनि थै बाब्रा बाब्रा क्रुसनि सायावनो हगारनांबाय हांखौ बियो बाब्रा बाब्रा क्रुसनि सायावनो हगारनांबाय हांखौ बियो जोंनि सिथांनाखौ आखुनि थाखायनो जोंखौ अनखाङाव बुङावरि खेमा खालामदों जोंनि गाज्रि साननाय हनाया जोंनि इनाया गुलि गुलि लाजि फोनाङो जिसुखौ खास्रि बिस्रि दोथाबावो बुसावजों बिखौ खास्रि बिस्रि दोथाबावो बुसावजों बिखौ खास्रि बिस्रि दोथाबावो बुसावजों बिखौ